यस यस। प्लेट, क्या प्लेट? अब में 200, उनमें 400। मामा नो, मामा हाय बोलो, हाय बोलो तो, हाय बोलो, हाय बोलो। ना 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 ना, आ जाओ आ जाओ आ जाओ, क्या कर रहा है? वेलकम टू लाइफ। हेलो गाइस, मा दं लोगोफोर? कमेन्ट खालामदो, कमेन्ट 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 खालामदो दे बयबो। कमेन्ट प्लिज कमेन्ट। कास्टमार गैया नै, खालि जों। मामा हाय बोलो तो, मामा हाय, गुड नाइट बोलो तो, हाय बोलो। कैसे हो मामा? Community available.